Lama rồi, lama. Để này nyari baju makan naik nyari baju naik baju nomor bisa punya. Oh, bag. Hah? Bag sata, semua yang jaga sodong na gasika t-shirt indro yang t-shirt अरे बुटो तलतै सिधा दि तलतै त्यो नै के त tolak sih dan aja.
যাই হোক বেলায় খা খাमानिखौ नखा साखानि आथुकुरि ताल साल खालामनो हायाखै गोबां मा सालरुमै दिनै दादा गथ' अकराखौ गरम गोनां दिनै যদুমোহন জমাতিয়া যদুরঞ্জন মোহন যদুমোহन জমাতিয়া ब मिया लांमा चौजाखा बनि बागै जों त्रिपुरा मथानि एदिसि हापांनि बेलेखै खादुमानि जानांगौ ब खरकसा त्रिपुरा सा दफानो मोथांनानि बागै आसायमानिसिमि म लाइनाव दंगै जोंनो गोबां मा लामा फुनुग्लांखा दिनै आत्ता शान्ति दंथों नखंनि बिहि बोसाजो बोसाला सुख सारकनोबो बरकनो जों बर' खादुमा हायगोन जों खादुयै दङ हिसाबाव आमथि हायबराव जाय कथाल खायमानानै खुब कठिननाय त्रिपुरा हास्टेव करबुक आमचायो खरकसाथिनि गार्जेन जों गोमाखा अबताय किफिलमानानि मतया जों बेलायखाय खा खामो दङ जाय हक मजारावो बिनि फेमिलि मेम्बार्सनो जोंबो खादुयै दङ नरगै बाक्सा होनाय साहरै बिनि आत्ता शान्ति दंथों ताई ओय आमचायनि जत ताखु बुहुरनो जों जतनो खादुयै दङ सावैनो आं दिनै इसे कक समनि